बड'फानो बर'नि बिफा जारिमिनारि बर'नि आंगो बरागारि गामियाव जोनोम मोननाय जात बर' बिमानि गोरबोनिफ्राय थारैनो बे समाव फिन आरोबाव नैथि खेबनि थाखाय आं बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय बे समाव एक्सक्लुसिभ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो नाजादों दे दिनै 1 मे बड'फानि रुंसारि सान आरो बे बड'फानि जा रुंसारि सानावहा दिनै बर' हारिनि थाखाय फिन आरो मोनसे गोदान जारिमिन जानो थांगासिनो जेराव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मैयासो जों एक्सक्लुसिभनि गेजेरजों दिन्थिदोंमोन जे गोदान दिल्ली थामहिनबा हादोरनि राजधानीनि बिखा गोदान दिल्ली लाला राजपथ थामहिनबा कैलाश कल'नियावहा जा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुङै दोंसे लामा बेखेवनाय जागोन लोगोसे बिथांनि मुसुखा बेखेवनाय जागोन बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय माबोरै लाहार फाहार खालामनाय जादों एबा बे साइनासालियाव जों दंफायो दा बे समाव जों माखासे दैदेनगिरि बिथांमोननियाव जोङो मिथिनो नाजागोन जे दिनैनि बे हाबाफारिखौ लानानै मा फोरमायो जा बे समाव मा फोरमायगोन दिनैनि बे हाबाफारिखौ लानानै मोनसे जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं बर' हारिनि गेजेराव दिनैनि बे बुंनो थाङोबा जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा जे जोंहा थैनाय सान मानोना जोंहा बर'नि बिफा हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान बे थैनाय सानाव जों दहाय फुङाव फ्लेग हस्टिं जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव फ्लेग हस्टिं जानानै थांबाय बिफानि मुङाव बिबार बावनाय हाबाफारि जानानै थांबाय दिनै बिथांखौ गोसोखांनानै फोजोबनो हाया बिथांनि मावनाय जोंनि जाथिनि थाखाय मावनानै गालांनाय बेफोरखौ रायखांनानै जोङो फोजोबनो हाया जोबोद दुखुनांथाव बिथाङा जोंनि गेजेराव गैला दा अब्लाबो दिनै गोबां नाजानायनि गेजेरजों जे जोंहा गोदान दिल्लीयाव जे जोंहा बिफानि मुङै हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै जे मोनसे मुसुखा गायनानै दोननो हानाय जे जों बे मोनथायखौ मोनबाय जोबोद बाख्नायथाव बे दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानाय आरो जोंहा जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि नाजानायाव दिनै बे हाबाफारिया मावनो थांगासिनो दङ जाफुंनो थांगासिनो दङ दा बेलासिनि 4 बाजियाव बे हाबाफारिया जागोन बा जाफुंगोन दा लामा बिथांनि मुङावनो 835 बे मिटार बे लामाया जानो थांगासिनो दं दिल्ली बायदियाव जोङो जे बर' जाथिनि मोनसे मुसुखा गायसननानै लामा दोंसे जे दोननो हादों बिराद माने बुंनो नांगोन आरोखि जे जोंनि हारिनि थाखाय मावनाय जे दुलाराय बर' फरायसा आफाद जायखौ बुङो जाथिनि सिनस्रि बे जाथिनि सिनस्रि हिसाबै जेरैबायदि मावनांगौ दिनै जाफुंनो थांगासिनो दं दिनै मोनसे नङा मोनसे आग बारायगासिनो दङ दा बेखायनो आङो मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथां आरो लोगोसे नेहाथारि जोंहा कनिन बसुमतारी बिथांमोनखौ माने आङो माने सेलुट होयो जे बिथांमोनहा जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे नेरसोन दिल्ली बायदियाव गालांनो हानाय बे जानो थांबाय दायो बेलासियाव जाफुंगोन आङो आरो जोंहा मानगोनां नखर जोंनि आसामनि मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो आङो रोजा रोजा साबायखर होबाय माने बिथाङा जोंनि जाथिखौ जि खल्लबसेबाबो स्टेटनि सासे मिनिस्टार जानानै बिथाङा बे माबायाव दिल्लीयाव खल्लबसे जायगाखौ होनो थाखाय बिथाङाबो हेफाजाब होबाय दा बिथांनि हेफाजाबजों जानानै थांबाय आरो गृहमन्त्री अमित शाह बिथांखौबो आङो रोजा रोजा साबायखर होदों बिथाङा जोंनि बर' हारिनि जे बर' हारिखौ सनमान होनानै दिनै नैबे लामाखौ जोंहा बिफानि मुङाव होनो थांगासिनो दङ जाथिनि बर' हारिनि बिफा बिथांनि मुसुखा होनो थांगासिनो दङ जोबोद बाख्नायथाव बिथांखौबो आङो रोजा रोजा साबायखर होदों जे जोङो इउपिपिएल दिनैनि आङो सासे नेहाथारि हिसाबै आङो बिथांखौबो साबायखर होबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ आङो आरोबाव फिन खेबसेबाव आङो रोजा रोजा साबायखर होगोन बिथांमोनखौ आङो सेलुट खालामो
थारैनो बे समावहा जोङो इउपिपिएलनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिनायगिरि बिथांनिफ्राय दिनैनि बे हाबाफारिखौ लानानै बिथाङा फोरमायनो नोंथांमोननो दिन्थिबाय आरो बे समाव नोंथांमोना नुना मोनोदि माब्रै दा 4 बाजि बेलासिनि रिंगानि जा 4 बाजिनि उनावहा माब्रै साखाफारा खालामनाय जागोन एबा माब्रै हाबाफारि खुंफुंनाय जागोन बेनि थाखाय गोबां लाहार फाहार खालामनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों गोबां बे समाव जौसां थानायजों लोगोसे बर' हारिजों माखासे बेयाव नुथायखौ नुनो मोननाय जादों आर'नाइजों गोबां माने बेफोरबायदि साजायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों जे दिनैनि बे हाबाफारियाव जा हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांजों लोगोसे रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर बिथां हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे हाबाफारियाव नुजाफैनायजों लोगोसे बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन दा बे हाबाफारि खुंफुंनाय सिगां गोबां साखाफारा खालामनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा बे समाव बे हाबाफारियाव नुजाफैगोन आरो बे समाव मख'नांगोन जोंनि बर' हारिया दे 145 crore एबा कोटि सुबुं सानखो थानायनि गेजेराव बर' हारिनि सासे दैदेनगिरि बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथाङा जे बिथांखौ अनसायदों एबा बिथांनि थाखाय गोदान दिल्लीयाव